मोजां नाम्बार लानानै जाय बिथांमोना उथ्रिसारनो हादों बिथांमोना टप 5 बेबायदि मोनसे रेंक होनानै बिथांमोना बरायदों। खोब गोजोननाय मोनसे बाथ्रा जिबायदि थुलुंगा बैफोर फरायसाखौ होदों जि ट्रास्ट आरो बोर्डनि बानजायनायाव जि दिनैनि जि हाबाफारि आरो बे हाबाफारिजों लोगोसे बिथांमोना सानब्रैनि फोरोंगिरि मावबादा लानाय जादोंमोन। दा फोरोंगिरि मावबादा हिसाबै बिथांमोना सावरायदों जिबायदि दा बादायारि मुगायाव गोदान गोदान मोनसे सोलोंथाइनि जि पलिसिफोर फैबाय थादों लोगोसे टिचिं लार्निं मेथड आरो फरायसानो बोरै गुन गोनां सोलोंथाइखौ गोदान आदब खायदाजों होनो हायो बेफोरबायदि बाथ्रायाव बिथांमोना वर्कशपखौ खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जों फैनानै जों दिनै बिथांमोनजों सावरायनानै बेखिनिखौ जों बुजिनो मोन्दों जे बिथांमोननि थांखि आरो एजेन्डा बे एजेन्डायानो जाहैबाय जे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौ जिबायदि फोथांनानै खामानि मावबोदोंमोन आरो फैयै फैयै दिनै गोबांथार फरायसाया बर' बिजोंनिफ्राय थांनानै गुबुन गुबुन मासि लानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे एखे थांखियावनो बे ट्रास्ट बा बोर्डआ दिनै खामानि मावनानै आवगायलांदों आरो बे वार्कशपनि गेजेरजों बिथांमोना बेखौबो सावरायदों जि इउएन एकाडेमि बा फरायसालिया दिनैसिम बे बोर्डजों जड़ित जायाखै बिथांमोनखौबो बिथांमोना जगाजग खालामनायखौ फोरमायदों। एनइपि बायदि जिहेतु दिनै नुबाय जोङो बिमानि रावजोंसो फरायबासो नुनो मोनो नाथाय जोंनि नुबाय बर'फोरनि गेजेराव बांसिनानो गावनि रावखौ गारनानै गुबुन मिडियामफ्राव होयो मा बुङो? दा बाथ्राया जाहैबाय बादायारि मुगायाव बयबो बिमा बिफाया दिनै सानदों जे जोंनि गथ'खौ गुन गोनां बा आदब गोनां सोलोंथाइ होनोब्ला जे एसामिस बिजोङाव बा इंराजि बिजोङाव फरायब्लासो बांसिन थाब रोंगोन नामा बे मोनसे गोरोन्थि साननायाबो दङ। नाथायबा नैबे इउएन एकाडेमि बा गोबां जोंनि सरकारि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिफोरा नारा नाथा नाजाबाय थादों जे गुदि फरायसालियाव जोंनि फरायसाया जिखिनि बेसिक जिखिनि टिचिं बा लार्निं जि मेथड बेखौ जों एसे डेभेलप खालामनानै जे बैफोर बिजोंनि फरायसालि बायदि जोङो आपग्रेड खालामनो हायो नामा बेखौ जोङो इन्टेलेक्सुयेल लेभेलजोंबो सावरायदों आरो बे मोनसे गोनो गोथोआव जाहाथे बिमा बिफाया थाया जे बर' बिजोङाव फरायबा हयथ' UPSC APSC आव जों एटेम्प खालामनो हानाय नङा नामा बा गुबुन गुबुन बिफानारि जि अफिसार साख्रि बेखौ जोङो मोननो हानाय नङा नामा बे मोनसे गोरोन्थि साननायखौ जाहाथे साना। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा मेसिभलि खामानि मावबोदों। दिनै गोबां फरायसाया दिनै असुबिदाखौ बुंनाय लेखा जे मेट्रिकनि उनाव जों माने हायार सेकेन्डारियावबो बर' बिजों फरायनो मोनब्ला मोजां जागौमोन। थिग बेबायदिनो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' समाजनि नाजानायाव जों दिनै 11-12आवबो बर' बिजोङावनो फरायनो मोननाय खाबुखौ मोनबाय। बेखायनो बांसिनै बे हायार सेकेन्डारि सेक्सनावबो जाहाथे बर' बिजोंनि फरायसाफ्रा बाहागो लानानै जि भबिष्यत दानाय खामानि बेयाव जाहाथे आवगायलाङो।